guys, welcome back to the channel everyone. Dah Durga Puja beregasin dong. Berat daurau vlog खालामथाव जानो नागिरा. दायो मोनानि 10 o'clock जाबाय दाबो जों थाबायगासिनो दं बेरायगासिनो आथिं साजोबबाय
ओरै फुजानि मन्दप सिङाव बिराद दावराव जायो खोनानो नागिरा ओंखायनो मोजां रोखोमनि ब्लग खालामथाव जाया रायलायनायखौ खोनाहैनो नागिरा पेन्डेलफोरावनो बेरायबाय मेंबाय आथिं साजोबबाय फुजानि बयनिसिमबो नोंसिनो गाहाम हामलायनाय जासिहरबाय दिनैनि ब्लगखौ बेयावनो फोजोबनाय जासिगोन होंगो दोंगो दावराव दावसि मोजां ब्लग खालामथाव जाया गोजोन्थों बयनिसिमबो नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम गोजोन्थों दायो मोनानि